खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव मोनसे गिदिर खौरां जे बारग' एनडिबि निफ्राय बे समाव गोबां दैदेनगिरिफोरानो UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जादों थारैनो मख'नांगोन जे गुबुन गुबुन समाव बे समाव UPPL राजखान्थि हान्जा फारसे दोब्लै नोगोरै जगदान होनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनाय बा प्रमद बर'नि खामानि मावनायखौ बे समाव रायजो राजाफोरा नुसारदों आरो बे समावनो गोबां बारग' एनडिबि जों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला BPF राजखान्थि हान्जानि बिबानगिरिफोरा बे समाव बिबान नागारनानै UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। थारैनो मख'नांगोन जे बिटिआर ओनसोलाव UPPL राजखान्थि हान्जाया गोख्रोंनि सायाव गोख्रों जाबोबाय थानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो मैयानि सानावबो बारग' एनडिबि गासै 13सा दैदेनगिरिफोरा बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव प्रमद बर'नि नुजाथिनायाव प्रमद बर'नि न'आव थांनानै जगदान जानायखौ नुनो मोनदों। थारैनो मोनसे मख'नांगोन जे बे समाव प्रमद बर'नि गोख्रों खामानि मावनायखौ नोजोर होनानै गोबां सुबुंफोरानो दैदेनगिरिफोरानो मुहिनांदों आरो जायनि थाखायनो बे समाव जगदान जानाय बा दोलोआव हाबनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो मैयानि सानावबो बारग' एनडिबि जों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला BPF राजखान्थि हान्जानि 4 दैदेनगिरिफोरा UPPL आव जगदान जादों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बारग' एनडिबि बि बक' आरो बि दौलेंनि जे गोख्रों नाजानायजों गासै 13 बारग' एनडिबि बिथांमोना UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो बेनि अनगायैबो प्रमद बर'नि जे न'आव थांनानै तामुलपुर जिल्ला BPFनि 4 दैदेनगिरिफोरा जगदान जानायखौ नुनो मोनदों थारैनो रायखांनांगोन बे समाव प्रमद बर'नि मेंनो रोङि खामानि मावनायखौ नुनानै बे समाव बारग' एनडिबिजों लोगोसेनो गोबां BPFनि दैदेनगिरि आरो गोबां गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोराबो बे समाव सानसेनि उनाव साफा जगदान जानाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बे समाव मख'नांगोन जे बिसायख'थिया गोबाव सम दंबावो नाथाय बे समाव जगदान होनाय हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो जे तामुलपुराव जानाय जे जगदान जानाय हाबाफारि थामहिनबा बारग' एनडिबिनि गासै 13 आरो तामुलपुर जिल्ला BPF राजखान्थि हान्जानि 4 गोख्रों दैदेनगिरिफोरा UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों।